उदालगुरि चिरां क'क्राझाराव सिख्ला नुवासै समायना सिख्लाखौ नुवासै गियानि सिख्लाखौ नुवासै बे हा ससियेल मिडियायाव थाग्रा मानसिया बेखौसो सानो आं दा आं एमजेखौसो जाम्बा होनदों बेनिनो गोरोन्थि बेनिखायनो आं मैयाबो बुंदों हाबाया सोरखौबा लोगो मोननाय लोगो लोगो जाया मानसिया बिजि थानांगौ आरो हिनजावफोराबो सिख्लाफोराबो मानसिया जेसेबां हायो बिजि थानांगौ सानफ्रोमबो मबाइल फेसबुक मेसेन्जाराव ओरै गेलेगोन ना नों बेफोरबायदिनो जागोन अभाब गैयै सेंग्राफोर नोंखौ मेसेन्जाराव मेसेज खालामगोन नोंनि महरखौ नुना अभाब गैयै सिख्लाफोर नोंखौ नोंनि मेसेन्जाराव नोंखौ मेसेज खालामगोन हा बेवहायनो मानसिया बिजि थायाब्ला दिनै हाबा जानाय हिनजावफोराबो मानो खारलाबायदो खामानि मावाखै खामानि गैया ओरैनो उदां उदां मोनजादो मेसेन्जाराव मेसेज गेलेबाय थादो टुक टाक सेंग्राफोरदो गोसोआ उरां फारां हाबा जादों सिन्देर लानो गोसो गैया सोरबाया हा हौवाया बबावबा बिजि जादों हिनजावा मेसेन्जार उरां फारां सोरखौ बबाव लाइन मारिहैदो पात्तायानो गैया सोरबा हौवाफोरा जय हिन्द खामानि सोलिगासिनो दङ दै होयै होयै गोरा खालामदों बेनिफ्राय दिनैनि बे भिडिअ'आव खैनानि आखाइ नुगोन आसान बायनाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलां बेनिफ्राय मैया आं मोनसे भिडिअ' होदोंमोन एमजे आरो प्रिथिनि सायाव बेनिफ्राय आङो एमजेआ गाबै गाबै होनाय भिडिअ'खौ आं नायाखैमोन बेबो फुङावनो होदों आंबो फुङावनो होदों आं बे एमजेनि भिडिअ'खौ नायनानै होनायमोनब्लाथ' आं एमजेखौ गोबां रायगौमोन मानो रायगौमोन दा आंनाव मोनसे आयदा दङ एमजे फंबाय आं नोंखौ फंबाय होनना बुङो नों जिबनाव सान्ति थानोब्ला नों मा खालामनांगोन बेनि मोनसे आइडिया दङ दा नोंनि मैयानि गाबै गाबै बुंनाय भिडिअ'खौ नुनानै आंथ' आगोलनिफ्रायनो नोंनिनो गोरोन्थि होननानै सानजोबखायो नोंनि मा गोरोन्थि नोङो उदालगुरियाव सिख्ला मोनासै बाक्सायाव सिख्ला मोनासै क'क्राझाराव सिख्ला मोनासै नोङो खेबसेनो मा खालामखो बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझार नोंनि ओरै सानजाहा गासैखौबो दोननानै नोङो सोरनिबा महराव खेबसेनो छलां मारिदो नोङो खेबसेनो नों बारलांदो ओरैबायदि छलां मारिदो नोङो ओरैबायदि बारलांदो बारदो नोङो खेबसेनो हाबाबो सोर बुरबकआ खोन्थानाय हा हिनजावनि न'आव हाबाखौ गाव खुंहैनाय ओरैबायदि मिनिनो ओंखारदो नोंखौ आं ना खेबसे खोमा खिथि होगोन आं नों आंखौ बिदा सान फंबाय नोंखौ आं खेबसे खोमा खिथि लागायगोन आं नों आंखौ रायदो होनना साननाङा नों आंखौ गुबुन सानना नों आंखौ बिदा सान नों ओरैबायदि छलां मारिदो खेबसेनो नों ओरैबायदि बारलांखादो सोर बुरबकखौ खोन्थानालै सोर सेंग्राफोर दंलै सेंग्राफोर बबेथिंबा थांनानै खेबसेनो हिनजावनि न'खराव हिनजावखौ लोगो मोनदो माजों लोगो मोनदो मिथिला फेसबुकजों कन्टेक्ट नाम्बारजों माजों लोगो मोनबाय रायलायबाय दा गावनो बुंना लाबाय गथ'निबो बाथ्रा आंथ' बुंनो लाजिबाय सिगांनो जोङो हिसाब खालामखादोंमोन 6 मान्थ 7 मान्थ होननानै दा गावनो बुंजोबना लाबाय सैथोखौ जों बुंलायनाङा बे बाथ्रानि सायाव केस होनो थांलायनाय दाख्लै आंखौ कल खालामना खोन्थाबावलायदो आंखौबो केस होनो थांबावलायदोंमोननो नों नङा आंजों आरो सासे इउटुबारखौ बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय हा मोनथिजोबगौ फंबाय नोंखौ आं फंबाय होननासो बुजायनो सानो आंनि हाबायाव फै फंबाय धाम धुम मोसागोन रंजागोन मेथाइ रोजाबफै नों फंबाय लाजिनाङा नोंनि टेनसनखौ आङो फ्रि खालामजोबना हरगोन आरो आंनाव मोनसे आयदा दंबावो नों जिबनाव माबायदि सान्ति थानो हागोन हा नोंनि टेनसनखौ नुनानै आं दुखु मोनदो फंबाय दा आं बेंगलनि बर'फोरनि सोमोन्दै मिथिया बाट बेंगलनि बेंगलिथार मानसिफोरा माबायदि ब्रेननि जायो बिसोरनि खामानिफोरा माबायदि जायो बेखौ आं मोजाङैनो मिथियो नाथाय जोंनि बर'फोरा माबायदि आं बेखौ मिथिया दै दा नों जाबायदि गाबै गाबै बुंदो आंनि लोगो सेम आं बेंगलनि बर'फोरखौ गाज्रि होननानै बुङा सेम आर्मि बिमा हारसिं बिफाबो गैया फंबायबो गैया
फेसबुकआव लोगो मोनबाय नायनो समायना हाबा जाबाय हौवाया बाथौ हिनजावा ख्रिस्टान बेंगलनि न'खर सलायनांगौ हिनजावा थानानै आंनि खाथियावनो हाबा जाफैदो लोगो मोनलायनानै हाबा जाबाय लाबबाय गथ' जाबाय हा बाथ्रा फंसेबो मानिलाया हौवाखौ कर्ट केस खालामनानै न'आव खारना थाहैबाय बाथ्राफोरा माने इसेबो मिलायलाया बे आर्मि आंनि लोगोजो बेजो दा बुरबका नोंसो सिख्लानि बागै आं जेबो बुङा बुरबका नोंसो एमजे फंबाय भिडिअखौ मैयानिखौ हरावसो नायदां हरनि 12टा बाजियाव खामानि मावना फैना ओरैबायदि रागा जोंदों आङो हा एसेबां लोगो मोननाय लोगो लोगो हाथुर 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 मा खालामजोबना लाखो हाबाखौ गाव थांनानै स्टेज आं बानायजोबदो सब खरसा आंनि होनना बुंनायाव नोंखौ मिनिनो ओंखारदों आं हा क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिराङाव हा गियानि हिनजावानो गैयामोन एमजेनि थाखाय एसेबां इउटुब बानाय गिदिंथिंग्रा मानसिनि थाखाय हा थांनानै बहाव फासायहैदो बे मानसिया आं मैयानो बुंदो नों क'क्राझारनिफ्राय माला थांनाय बेखौबो आं मिथिगौ आरो मा होननानै लोगो हमनो थांदों बेखौबो मिथिगौ एमजे फंबाय नोंनियाव दाबो सम दङ मोजां जानायनि मोजां जानो हानायनि आरो नों माबायदि सान्थि थानांगौ बेखौ आंखौ कल खालाम आंनि हाबायाव फै धाम धुम सल' खन फै मोसाफै नोंनि ब्रेनखौ थान्दा खालामनानै हरगोन आंजों रायलाय आङो रबिबारै क'क्राझार थांगासिनो दङ बावखुंग्रिनि थाखाय नों आंखौ कल खालाम बिदा होननानै नों आंखौ रायदो होननानै दा सानफंबाय नोंनि मोजांनि थाखाय होनना बुंदों आं सासे हौवा मानसिया माबायदि जानांगौ सेंग्राफोर सोलोंना ला एमजेखौ नायनानै सेंग्राफोर सोलों बहुद सोलोंनो मोनगोन एमजेनि भिडिअनिफ्राय एमजेनि गाबनायनिफ्राय संसार जानायखौ लानानै एनिथिं एमजेखौ लानानै सेंग्राफोरा ओरैबायदि सोलोंनो मोनगोन बेखौ कमेडि साननाङा सोलों बेनिफ्राय बहुद गियान हाबना दङ एनिथिं एमजेनि भिडिअआव एनिथिं एमजेनि काहानियाव ओरैबायदि गियान हाबनानै दङ जाय गियानखौ नों सहसाव आरजिनो हानाय नङा जाय गियानखौ नों सहसाव आरजिनो हानाय नङा मेगनजों नुनानै गियानखौ आरजिनो हागोन एमजेनि भिडिअखौ नाय मानसिया बिजि थानांगौ आरो हिनजावफोराबो सिख्लाफोराबो मानसिया जेसेबां हायो बिजि थानांगौ सानफ्रोमबो मबाइल फेसबुक मेसेन्जाराव ओरै गेलेगोन ना नों बेफोरबायदिनो जागोन अभाब गैयै सेंग्राफोर नोंखौ मेसेन्जाराव मेसेज खालामगोन नोंनि महरखौ नुना अभाब गैयै सिख्लाफोर नोंखौ नोंनि मेसेन्जाराव नोंखौ मेसेज खालामगोन हा बेवहायनो मानसिया बिजि थायाब्ला दिनै हाबा जानाय हिनजावफोराबो मानो खारलाबायदो खामानि मावाखै खामानि गैया ओरैनो उदां उदां मोनजादो मेसेन्जाराव मेसेज गेलेबाय थादो टुक टाक सेंग्राफोरदो गोसोआ उरां फारां हाबा जादों सिन्देर लानो गोसो गैया सोरबाया हा हौवाया बबावबा बिजि जादों हिनजावा मेसेन्जार उरां फारां सोरजों बबाव लाइन मारिहैदो पात्तायानो गैया सोरबा हौवाफोरा मेरला दं बे सैथो बाथ्रा मेरला दं बेफोरबायदि हा आरो हौवाफोरखौबो खबर ला गारना दोननाङा हिनजावफोराबो मिथिबाय मोननैथिंबो सेम मोननैथिंबो बिजि जा खामानि माव मेसेन्जार गेलेनो सम मोननाय नङा फेसबुक नायनो सम मोननाय नङा खामानि माव बिजि जा बांगालिफोर बायदि बुंथा फैसाखौ नेव थेबना ला ओइ बरपेटानि बांगालफोरा ना बुंथा फैसा थायो जोंनाव फैसायानो गैया खालि बेफोरबायदि जा बिजि जा जोंनियाव मानसिफोरा बिजि जायैयावनो मा जादों मेसेन्जार फेसबुक सिख्ला सेंग्रा मा जागोन बेफोरबायदिबा नै ना खामानि होआ गाज्रि जालाङो बाक्सा उदालगुरि चिरां क'क्राझाराव सिख्ला नुवासै समायना सिख्लाखौ नुवासै गियानि सिख्लाखौ नुवासै बे हा ससियेल मिडियायाव थाग्रा मानसिया बेखौसो सानो आं दा आं एमजेखौसो जाम्बा होनदों बेनिनो गोरोन्थि बेनिखायनो आं मैयाबो बुंदों हाबाया सोरखौबा लोगो मोननाय लोगो लोगो जाया